Hello everyone, welcome to my channel. If you new here, my another vlog. Ini vlognya ini biasa sapat gerli-gerli ini borai bernan sirku lagi per. Nih, modok kazang dah terbaik. Nih, kazang dah terbaik. Tomo. जुखाम बारियाव फैलायबाय आरो ना लोगोफोर जुखामा मोनजाथारसिगोनलायलै नै ओमफ्राय नैबे जाहानि भांगर मेडिकेल बायला लाबावसो नामा देखा आपने लापरवाही का नतीजा है झूठ बोल रहा है नो आई एम टेलिंग नै जोंना जुखाम बागाना बेनो थायहां जाथारबाय गाइस आरो जाय जानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर थाइसेल' हरगोनलै आङो हले बारा हरा रावनोबो जायो खोन्थाहर कमेन्ट खालामनानै थायहां हरसै आरोखि ओइलै नै जोगोनाराबो थाइसेल' नै नायलाय फिसासानो थाइसेल' थायथारदों आरो नोगोद दाम जागोन बियो भेन्डि बाजा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय सबाय बिमायाबो थायहां जाथारबाय आरोना जोंना लोगोफोर नै सबाय बिमाया नैबेनो सबाय बिमाया जोंना आरो आं ओरैबायदि गोथाव मोनग्रा जिनिस दंबावो आं नोंथांमोननो देखायगोन दा मैथा बांगाल ओरैबायदि फाइन जादों आरोना लोगोफोर नायनो हागोन नै बेनो जाहैबाय मैथा बांगाल ओरैबायदि गोथाव मोनो आङो मैथा बांगालखौ जानो आरोना लोगोफोर बोरमाया सान्दुं गोसाखाय नारें सिङाव पेलायलाय गाबलांगासिनो जोंना थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ इसिबां फोजोबनोसै थ' नोंथांमोना जाय नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम दाबाव